दा मा खालामजानो फैदों? आं मेगन नायजानो थाखाय सानल' होनो नायगाफ्रामबो दा गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआवथ' आङो मेगना अपारेसन जागोन ना जाया आं बेखौ सानगासिनो गोसोआव आं दा डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनिसिम मा गोजोननाय जासिगोन? आंथ' बिराद मोजां मोनो आं सांग्रां सारा बयनावबो माबा हरगासिनो दङ आं दा बेखौ सारखौ बिराद मोजां मोनो जोंनावबो दंग' बान्दो बायदिसिना खोना होदों सारखौ आं बिराद मोजां मोनो सारा थाङो जोंनावबो। हेलौ खुलुमबाय रायजोफोर, दायो आं दंफैयो जाहैबाय रुनिकाटा। दा आं बेयाव मानो फैदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो मिथिलांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' था। नाथाय दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट भिडिअ जागोन दै नोंथांमोननि थाखाय। जोबजासे नायलांदो आरो बुजिदो, आरो सोरबा भिडिअखौ नायजोबमा गेजेरावल' कमेन्ट हरनानै सोंहरो। माने भिडिअखौ जोबजासे नायलां फारसेनिफ्राय, अब्लासो नोंथांमोननोहाय बबे बाथ्राया गोनांथिथार बेखौहाय नोंथांमोना मोनहैनो हागोन। बे सिङावनो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं आरो एसे देखायनि नोंथांमोनहाय। मेगनखौ नायगासिनो ओरैबायदि मानसि দেখা পাইছে নেকি? দেখা নাপাওঁ। এতিয়া দেখা পাওঁ, চব দেখা পাইছে নাপাওঁ। ओरै जिराय। जोंबो मादैखौ लाना फैदों आरो सांग्रां सारनावहाय। বাপরে বাপ, দেখাই না পাইছোন আপনি? এইটো চব কি হৈছিল? কেনেকে দুখ পাইছে? কি লাগিছিল? আৰু এইটো চকু কি হৈছিল? এইটো চকু খেতি কৰোঁতে দেখা নাপায়। এইটো ডেমেজ হৈ গৈছে, এইটো কৰিব নোৱাৰি। নিজৰ মই অপাৰেশ্যনটো কৰাই দিম হা। मानसि अयथासार आरो गोबां थांबावबायसो। चसमानि देखाबाय ने? ओरैनो मानसिखौ मोखांखौ गोसोम गोसोमल' नुयो। धुवा देखाबाय ना? सानि আছে चकु কেনেকুৱা অসুবিধা পায়? एसे खहा देखि मानसिफोरनि मोखांखौ मुख सिनि नापाय। धोवा देखि। এইটো কোনফালে দেখা পাইছে? এইটো কোনফালে খোলা? এইটো এটা দাগ আছে না? बे दागखौ माबायदि नुदों दे এইটো कोनफाले? हा এইটো गिदिरखौ मोजां नुयो। दावनथ' मोजां नुयो। এইটো কোনফালে আছে কৈ দিয়ক। नङा बे दागा बोरै दं? খোলা কোনফালে আছে? एखेनो नुखायो। খোলাটো কোনফালে? এইফালে না এইফালে? जराया बोरै दं? जराया हेलाय तलत ना ओपरत? गोजौना गाहायाव? गाहायाव। এইটো बेबो ओरैहाय। এইটো ओरैहाय। এইটো ओरैहाय। এইটো ओरैहाय। এইটো बेखौ होनदों। बेबो ओरैहाय। এই तलतটো बियो मोजां नुला। मोजां नुला। এতিয়া नायदो दाना बे बोरै लाइनजों दङ? मोजां नुयो ओरैहाय। गोजौजों। गोजौजों बे गाहायजों। এইটো ओरैहाय। এইটো ओरैहाय। এইটো ओरैहाय। এইটো এইটো ओरैहाय। বাস মাংস বাঢ়িছে। খজুৱাই ন অলপ? কি অসুবিধা পায়? मा नुयो? हा जालमा মাংস बाढिছে। এইটো কি অসুবিধা পায় সুধকচোন। नोङो मा उसुबिदा नुयो? ना गोजाननिखौ नुयो ना खाथिखौ नुयो?
गोजानबाबो नुवा खाथिबाबो नुवा गोरलैल' देखानो हाबाय मेगना जालमाखांबाय बायदि नुयो हनै কি অসুবিধা পায় দুখ পাইছিল চকুত হা दुखु मोनदों কেতিয়া बेसे गोबावसै दुखु मोननाया हा बेसेबां गोबाव बोसोरसे बोसोरखौ बोसोरनै खोन्था हा बोसोरखौ खोन्था बोसोरसे बोसोरनै नामा होनना नै बेबो गोबावल' नामथ' थायोना मास मोनसे मोननैथ' थायो जेनेबा सप्तासेमा কেতিয়া পৰা হৈছে এইটো मालानिफ्राय जादों होनदों मालानिफ्राय কিমান দিন হৈছে हा उन्दैनिफ्रायनो खा बेखौथ' नांगौना दा बेखौ मा होनदों नाम्बारखौ खोन्था নাম্বাৰ ক'ব পাৰিব এইটো পাঁচ এইটো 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 দেখা নাই नैबेखौ होनदों हा বয়স কিমান बैसा बेसां हा 42 सानसेयाव खनब्रै दा চাওকচোন এতিয়া তলৰ नैबेखौ मा होनो नैबे কওকচোন এই তলৰ লাইনটো এইটো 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 লাষ্টৰ দুটা नैबे लास्ट मोननैखौ होनदों हा ঠিকে আছে নে দৌৰৰ জেগাত ঠিকে আছে ছোট ছোট অসুবিধা হয় দেখা পাইছে কম লাগি আছে এটা চাওকচোন আকৌ नैबे लास्टखौ दे লাষ্টৰ লাইনটো কৈ দিয়কচোন 0 4 5 9 8 2 9 मोजां नायदो मोजां औ बे लास्टखौ 0 4 5 9 5 9 जाखोना जादिया आंनि साननायाव जायाखै চশমা পিন্ধি ধোৱা ধোৱা লাগে নেকি মাইনাছ পাৱাৰ আছে আপোনাৰ চশমাটো পিন্ধিবই লাগিব আৰু অকণমান ছানিও আছে ছানি আছে চশমাটো পিন্ধিলে ৰ'দত গ'লে কেনেকুৱা দেখা পায় ধোৱা ধোৱা দেখা পায় এইটো কৰাব লাগিব এতিয়া এইটো মানে আৰু দেখিলে মানে ওইটা গোলা গোলা দেখা যায় আর কি এতিয়া চাওক गायनिखौ बोरै बोरै मोनदे सिना কৈ দিয়ক তাৰ তলৰটো এইটো गाहायनि गायलाइन खोनायदो गाहायनो তলৰ সৰু दे লাইनটো खोन्थालायदे नङा नोंजोंथ' बुङाना दे नों नायलांबाय था दे खोन्थालांबाय था दे চিনি পোৱা নাই এইটো नैबेखौ बे बबेथिं होनदों এইটো দেখা নাই ন मादै जाखांबाय नोंनिया मा गामि बान्दोगुरि दा डक्टर सांग्रां ब्रह्मनि बेबायदि खामानि मावनायखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों ए आयं हाखांबाय नोंनिया ए डक्टर सांग्रां ब्रह्मनिसिम मा बुंनो सानो सारनिसिम मोजां मोनदों दा मा प्रब्लेम आयं मेगना नुवा आंना गामिया माथो हान्थुपारा सिंगुल हान्थुपारा आयं मा गामिनिफ्राय फैदों उलानदुबि दा नायजाखांबाय नामा मोनथ'वाखै नाम थिसनबाय दा नामा दासो डक्टर सांग्रां ब्रह्म सारनिसिम मा बुंनो सानो मोजांसो जों मोजां बे गोरिबफोरखौ अनसायनायनि थाखाय औ मोजां सारनिसिम मा साबायखर हरनो सानो औ मोजाङैनो जाबाय थाथों
मोजां मोनदों प्रब्लेमा माथो जादों मेगनानो मेगननि मेगननिसो फैदों जों मेगननि अपारेसनल' होनो नायगाफ्रामबो दाख्लै गामियाव नायफैनायाबो अपारेसन होनो काजलगावआव नायजाहैबाय बेखौ अपारेसन होनो बिदिनो बुंखायो आं थांबा बुंदों आदै बबेनिफ्राय फैदों सामफागुरि सापागुरि बबे सापागुरि बेले खायखाजरा सामफागुरि ए ओमफ्राय मा प्रब्लेम मा जादों प्रब्लेमा मेगननि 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 डक्टर सांग्रां ब्रह्म सार दा नोंथांमोननि थाखाय फ्रियावनो ट्रिटमेन्ट होनो आवगायदों बिथांनिसिम मा बुंनो सानो जों साबायखर होगोन आरो मा गामिनिफ्राय सान्तिपुर निजलागुरि दा मा खालामजानो फैदों आं मेगन नायजानो थाखाय सासे मानसिया मैया बाव दंफैखायो नालाय सोमखोर होननाय बे लेंहरनायखाय आं सफैदों आरो बिसिम निजलागुरिनिफ्राय दा गोसोआव माबायदि मोनदों गोसोआवथ' आङो मेगना अपारेसन जागोन ना जाया आं बेखौ सानगासिनो गोसोआव आं दा बेबायदि साननानै दङ आरो सारा थांजागोन अपारेसनाव थांनांगौ होननानै बुंब्ला थांनोसै सारा लेंहरोब्ला बेफोरबायदि सानगासिनो दङ डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनिसिम मा गोजोननाय जासिगोन आंथ' बिराद मोजां मोनदों सांग्रां सारा बयनावबो माबा हरगासिनो दङ आं दा बेखौ सारखौ बिराद मोजां मोनो जोंनावबो दंग' बान्दो बायदिसिना खोना होदों सारखौ आं बिराद मोजां मोनो सारा थाङो जोंनावबो दंग' बान्दो बानायना हैदों दाख्लै बिराद मोजां नुयो बयनावबो फ्रियावनो माबाना होदों फैसा लायाखै दा फैसा लायाखै जेराव फ्रियावनो होदों दा फ्रियावनो मोजां बानायना होदों जोंना दंग' बान्दोफ्रा खिथेजोब्बायमोन मोजां सारा जावनानै हैबाय दा जों बिराद मोजां मोनबाय गोजोननाय फैबाय जोंनावबो दा सारखौ मोजां होनजोबखायो जोंनि सान्तिपुर निजलागुरिनिफ्राय ओरै मोजां होनजोबखायो फ्राय दाबो मेगननि ट्रिटमेन्टआव फ्रि दा मेगननि ट्रिटमेन्टआव फ्रि लेंहरदों सारा समा गाबोन समफोरहालागै मोनगोन होनदों सारा माबायबा गाबोन समफोरहालागै सफैबा मोनगोन होनदों आरो सारा दे मानसिफ्रा ओरैबायदि बिहिर जालायखादों माने डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनिसिम मा गोजोननाय जासिनो सानदों डक्टर सांग्रां सारनिया माने दा मोनसे केन्डिडेट जानो नागिरनायाव जोङो बेयाव मदद खालामनाय जादों मा गामिनिफ्राय आंनिया सप्तसिम बसुमतारी गामिया माथो गामिया एक नं खमाबारि मा प्रब्लेम आरो नोंनिया आङो मेगना एसे आलु मानो आं बेनि थाखाय एसे सुबिदा मोनो खोमा दा नायनानै मा मोनो नायजानोसै सारानो लिंहरदों दा सारा आयंआलाय मोनथ'वाखै ने मोनथ'वाखै ने मा प्रब्लेम नै दासो नायजानो नागिरदों दा मा रिपर्ट मोनो डक्टरा नायनानैहाय दा जोंनाव बै उत्तर दाखेनगाव गामिया थाइखाजुरा बिसिडिसि दा नै जोंहा बर्तमान डिजिनेसनाव दङ सारा माबा स्पर्टस एस'सियेसननि सेक्रेटारि ना प्रेसिडेन्ट दों दा बिथाङा बे दानि नों आं रायजो राजाफोरखौ मोनसे अननाय मेगन बेमार जानायफोरखौहाय फोसाबदों डक्टर लाबोदों दा बेखायनो सारनि अननायाव जोंनि मेगनफ्रा जाहाथे हामथों बेखौनो आङो दा सारनिसिम हामबाय होननाय आदै मा गामिनिफ्राय आङो बे बुहुतिनालि नर्थ सालबारिनि आङो मेगना नुखाला नामा मेगना मथा मथि आंना थान्दैबो नुयोआनो माने मोदोमा बारायदों मेगन फिथाइयाव दा बेखौ भबिष्यताव बारा जालांगोन बायदि साननानै बे सारनि अननायखौ नुनानै आंबो बेखिनि टाइमाव बानाय जागयोबा देनां माइ मारा होनायफ्राव आंनि थाखाय सुबिदा जागोन साननानै आं बानाय जादोंमोन आरो सारानो लेंहरदों सारनि माखासे मानसिफ्रा फैदो आदै होननानै लेंहरनायाव आं फैबाय आरो आं दाखालिनो खालामजादों दिनै 10 दिन जाबाय आरो दाखौ खालामजाखांबाय ने आं दा चेकआपआव बायदि जाहैबाय आरो दा नायनायाव मा नुयो बेखिनियानोसै दे हामबायसै दा नायथिं फैदों आरो साराबो नै ओरैबायदि मानसि
दिनै आङो मानगेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनि न'आव फैनानै नुफैबाय मेगन नायजाग्राफ्रा ओरैबायदि लोब लोब फैदों दा आं थासान्दियावनो 1-1.5 घन्टायावनो 200 जनसो आङो लोगो मोनबाय आरो रायजोफोरनावबो सोंबाय आं एसे बिराद गोजोननाय फोरमायदों रायजोफ्राबो डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनि बेबायदि खामानि मावनायखौ बिराद मोजां मोनदों आरो रायजोफ्रा दा गाव गावनि गोसोजों बिराद खुसि फोरमायदों मानगेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि सायावहाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो बाय बाय